back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube channelआव बयखौबो बरायबावलायबाय लोगोफोर। ओमफ्राय आं गोबाव जाथारबायमोन ब्लग भिडिअ लाबोया। दिनैहाय आङो ब्लग भिडिअ लाबोबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो। अब्लालाय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। मोखांखौ बावबाय। मोसौ लायदों नै खोमथाया मोसौ लायदों खनेनसो होनो मा खनेन खनेन मिनि गथ' मालाय मोसौ लायलायबावो गथ'आ लायग्रा बलसो गेलेहैयो माबा मा होनोमोनलाय क्लास बेसेबांमोनलाय बे 7 ओमफ्राय समायनाया एबार जोंना बेसेबां मोनखोबाय 6 मोनबायना 6 मोनबाय जोंना समायनाया मानसिखौसो गिदिर नुयोना ओमफ्राय देरलाबायथारबायसो बियो उन्दैसो ओमफ्राय थ' ओरै थ'दो प्लास्टिकआ थोना थोआखै नायलाय एथ' गिदिर नङा जान्दि बुरजा बुरजा बुरुना लाबोजोबनांगौ नै लोगोफोर ओरैहायनो ओरैहाय मानसि न' दं आरो ओमफ्राय जोङो बै दुब्लि बारियाव खाहैगोन मानिमुनिखौ जोंना नै टाइमानो मोनालायबाय दाबायदियाव मा होनोमोनलाय मानिमुनि खानायनि सम नंबावसो ओमफ्राय जोङो होमब्लाबो बिदि माबाब्लाबो बिदि मोनाबाबो लायगोन जोङो एकदम समायना बुरुनानै लाबोजोबनांगौ दे माने दा जोंहा सायनाय मानायनि खुनु टाइम गैया आरो माने गाबोन सानाव जानायनि नालाय दाथ' मोनाबाय दा जानो हाला दा जानाय जायोबा जानोसै बिमानाव सोंहैसै जानाय जायोबा ओमफ्राय आं खोनाहांदोंबो दाउ सिथारनो होननाय आयौ माबा हाब्रुसो गालायफैबाय माबा हाबाला नैबेबो मानसिनिल' रावबो थाला बेवहाय थायो औ थायो आरैसासो थायो जायगाया थैखाबाय जायगाया थैखाबायहाय आयदि माने मानसिफोरनि दुब्लि माबा माइ दाथ' हाखांबाय नालाय ओमफ्राय दा मानिमुनि बुरजा बुरजा मोनथारथारो आरो मासि समायना भिउ नै थालिर स्राय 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 बैखौ गायगोनलै बेफ्रावबा थालिरफ्रावबा मुलि सारदों ना मादों नाय लोगोफोर एकदम मानिमुनिया फ्राव दंखायो नैबेलाय नै खाफैयो मानसिफोर मेरला खाफैयो होननाय खोनादों नैबेलाय नै नैबेहायबो दं नैबे गोथां गोथां खानसै दे फुनसै नैबिदि खालामनांगौब्रा बेबायदि थाब थाब खानांगौ थांनांगौ आयौ सिं सिङावसो फिसा फिसाबो दं ना फिसा फिसाबो फिसा गिदिर गिदिरखौसो लानांगौ दा जाम्बि नङा सिङाव फिसा फिसाबो दं होनदां बोरैबा मोनहास'वाबावसो नै सेस गाबावबायसो नाय नैबेयाव नैबेना गुवार गुवारथार आं दा हास'गोनसो बांद्रायबा थबसिनो रागा जोंबा खानाल' लांसै सम दङ लोगोफोर बेखौ खानांगौआबो मामुलि नङा फानग्राफ्रा बोरै फानो जाखो दिनै खाबाय गाबोन फानबायदां ओमफ्राय थाजा नुथारो थाजा नुथारो नों फुनायलाय फुनांगौ ब्रुदनो औ गैला माला लांखांगोन बिदि मोनसे मोजां जायगा नायनानै फुनसै एसे बुरजा थानायखौ नायनानै ओइ जाहैबाय रड थाब थाब लोगोफोर जोङो एसे थाब थाब खाना लांसै ओमफ्राय नोंथांमोननोथ' आं खानायखौ देखायजोबनो हानाय नङा जा हायो एसे खाना लांसै आरो समायनायाबो नै खाबाय आंबो खानोसै नै आंना एसेल' जादों दाबो बुरजा लांनांगौ मानो होनबा मामि बाबा मोनजागोन ना आं जागोन ज' खाबाय थानोसै लोगोफोर नै लोगोफोर मोनसे आइडिया लाबाय जों मा खालामदों बिदिसो बुरुखायो खोमा फायखारिफ्रा फानहैग्राफ्रा जोंहाबो बुरुजोब्बाय बेखौ दा सायनो टाइम गैला न'आव सायनोसै खालि प्लास्टिकआवल' सोनोसै नै
संबायना ओमफ्राय नै बिदि खिनथि खागासिनो मालाय बे सायनांनाय नङा अखाखौ बुखुदों जायगा थख' नायनानै बुखुबाय आरोना नों दसेनो जै माबा बोथोरबाथाय बेबायदिनो गाबोना बैसागु मैयाथ' अखा हाबायसो नागिरदोंमोन आरो खाथि बिबारखौ आलायनोसै नोंसो जाहांबाय जेननायाव गैया लांबावगोनसो बुरजानो आयै बाला उन्दै गैयामोनबा बाहाय जिरायनानै थाबोबाय थानो सिख्ला मोनबा खम मोजां जागौमोनहाय बिदाया मोनायाव फैनो बे दा बेलासियाव फैनायखौ ओरै होनबावदोंसो बेलासिनानै मा मोनखो बेलासिनानै सोरबा बेलासिनानैसो लायनो समायना नों फैयैयाव नायलाय नै बेसेबां खस्थ' बुरुगासिनो आङो नै लोगोफोर मोनालायबाय नै बेसे मोनबाय ओमफ्राय मा बेयो ओमफ्राय नै लुवाद देखायनो नोंथांमोननो लुवाद देखायना होनांगौहा नोलाय नै जुम खालामनानै देखायना होलायगोन आं नै लोगोफोर नै जि साइजखा नै नुबाय दा लोगोफोर आयौ बेखौनो बुरलाजोबदों जोङो नै जायगा नागिरदों बा नै अयथासार गिदिर थैगोन आंनावसो बारखोबोखो ना माखोबाल हरद' आंना ओइ आंना बांसिन सोआ बोरै नोंना देखायलाय खमसिन बाय बाय दावदैनै मानि मुनि दावदैनै गाबोन जानोसै सानसै दिं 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 ओइ जाबा लुवाद दं लुवादा बेसेबांबा गिदिर कारेन्टआ मा जाखो बियो मारै दाहाय थांगोन कारेन्ट गैया गार अ गड खोमसि खोमलाव जोबसोनाय कारेन्ट गैया गिलु बालु खेरखायाव दोनसै आं खेरखायाव गाबोन खायसै फुङाव गाबोन सानाव जानोसै वाव जाद्रायासै बाहाय लुवाद गैयाबानो जाबायहाय बेसेबांबा गिदिर लुवाद गाखोनाय गिलुबालु नै एम्फौ सुमु सिन्थाय दं गाहायावसो दोनखानोसै लुवाद फैबा गिलुबालु एम्फौ सुमुबो दं ने लोगोजोंनो एम्फौ सुमुआ नायलाय मा नुलाजोब्बाय ओंखायनो गारहरनोसै एसे जाबाय हारसिं थोयो बिमा बिफाबो जागोन जोंना फंबाय सासेया जाया थोबाय थोसाबबाय गाहायाव दोनखानोसै आं लोगोफोर मानो होनबा गिबाय आङो लुवादफोर थाबा दाउखौ मोनजामारसिगोन गोदा जामारबाय गोरलैनो गिदिर दे मबाइलावसो फिसा नुयो गिदिर दाउआ मानसिखौ माबायदि नुखो लुवादफ्रासो मानखोना फैखोना माखो बिराद गिबावबाय आं लोगोफोर दिनै बेदर मोनजामारसिगोन जोंना बिफाया हमखायो बेदर मोनजाबाय थाखायो बेदर गोदालायबाय आरो लकेल दाउ मोनजासिगोनलाय स' दिनै आंहा मानिमुनि संनो गबाय आरो आं सायखानानै दा संखायामोन लोगोफोर गाबोनहाय सानाव जानोसो आं लाबोखादों आरो दे हाय नुदो बाबा भिडिअखौ फोजोबसै ना बाबा औ स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथोंसैलाय नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार खालामदो कमेन्ट हरदो स' बेल आइकनबो थुदो स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर बाय बाय